खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। BoNSUआ एबा बर' माहारियारि फरायसा आफाद बिथांमोनहा बिटिआरआव गं 33 फरायसालिमाफोरनो बिजाब दैथायहरनांगौखौ लानानै रां जाख्ल'नायनि सायाव माखासे धरना होनायजों लोगोसे क'क्राझार डिसिनिसिम मोनसे गोसोखांथि बिलाइ गथायनाय जादों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों बयबो नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि दाखालि बावैसो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जादोंमोनदि जेराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव गोग्लैनाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गासै 33 फरायसालिमाफोराव बिजाब दैथायहरनांगौखौ नोजोर बोनानै बिजाब साप्लायारफोरा गासै 4 कौटि रां जाख्ल'दों होनना मिथिनो मोननाय जादोंमोन। नाथाय बेखौ लानानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आरो राजखान्थि दोलो नङै आफादफोरा बायदि दाबि दैखांबाय थानायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। बेबायदिनो दायो BoNSUआ एबा बर' माहारियारि फरायसा आफादाबो जायफोरा रां जाख्ल'नायजों लोब्बा दङ, बै रां जाख्ल'नायजों लोब्बा थानाय गासैबो दायनिगिरिफोरखौ नांगौबायदि बिजिरनानै नांगौबायदि आयेननि साजा होनांगौ होननानैबो बिथांमोना दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बिथांमोना बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो प्रमद बरुवा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव गोबांथार गेदेर गेदेर मोजां मोजां बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बिथाङानो दायो इउपिपिएल राजखान्थि दोलो अदेबानि बिटिआर सरकाराव थानानैबो बेबायदि खामानिया प्रमद बर' बिथांनि समाव माबोरै जानो मोनखो होननानै बिथांमोना गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसेनो थाबैनो दायनिगिरिफोरखौ जेरै हायो आरो गोजौ रोखोमनि बिजिरनानै थाबैनो दायनिगिरिफोरखौ आयेन बायदि साजा होथारनांगौ होननानै बिथांमोना दाबि दैखांनानै क'क्राझारनि डिसिनिसिम मोनसे गोसोखांथि बिलाइ गथायनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बारग' एनडिएफबिफोरनि सा 35 सोद्रोमाफोरखौ दायो निया केस नांनानै थानाय मिरुनिफ्राय क'क्राझारसिम लाबोनाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जाबाय। मख'नो गोनांदि खौरां बिजोंफोरनि गेजेरजों सिगाङावनो मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि थारैनो बारग' एनडिएफबिफोरनि मिरुआव निया केस नांनानै थानाय सोद्रोमाफोरखौ आसाम सरकारनिसिम अदेबानि गुवाहाटीसिम दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन। दायो बियो जोबोद गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी अदेबानि आसामनिफ्राय दायो क'क्राझार सेसन कर्टसिमबो दैथायहरनाय जाबाय होनना मिथिनो मोनबावदों। जेराव गासै सा 35 बारग' एनडिएफबिफोरखौ दायो निया केसनिफ्राय रेहाय होनो थाखाय क'क्राझारनि सेसन कर्टआव लाबोनाय जाबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों बयबो नुनो मोनबाय आरो मिथिनो मोनबाय। मख'नो गोनांदि बारग' एनडिएफबिफोरखौ बिटिआर एकर्डनि गोरोबथा बायदियैनो दायो मोगथां मुलुगाव लाबोनो थाखाय गोबां समाव गोबां बायदि बायदि राहाफोरनि गेजेरजों आरो गुबुन गुबुन बायदि मेल मिटिंनि गेजेरजों आरो गुबुन गुबुन सावरायलायनायनि गेजेरजों दायो बारग' एनडिएफबिफोरखौ निया नांनानै थानाय केसफोरखौ सख'नांगौ आरो बख'नांगौ होननानै बेबायदिनो दाबि दावाफोर खालामबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। थारैनो बियो दायो मोगथां मुलुग फारसे फैनो नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोनबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बारग' एनडिएफबिफोरनि गासै सा 35 निया केस नांनानै थानायफोरखौ दायो क'क्राझारनि सेसन कर्टआव लाबोनाय जादों आरो क'क्राझार जेलाव थानानैनो बिथांमोना गुबुन गुबुन जिल्लाफोराव गुबुन गुबुन जायगाफोराव नांनानै थानाय केसफोरखौ सुद्रायनो थाखाय खामानि मावनो खाबु मोननाय जाबाय होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। बेनि अनगायैबो फैबाय थानाय समाव बारग' एनडिएफबिफोरनि सा 35 नि अनगायैबो गुबुन गुबुन सा 54 बारग' एनडिएफबिफोरनि केस नांनानै थानाय सोद्रोमा दैदेनगिरिफोराबो दायो सम सम बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्लाफोराव अदेबानि गावबा गाव जिल्लाफोराव जेराव जे केस नांनानै दं बेफोर केसफोरखौ सुद्रायनो थाखाय सुफुंनो थाखाय बेफोर जिल्लाफोराव गावबा गाव लांनाय जासिगोन होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनहोबावदों। चिरां जिल्लानि बेंटल गेटआव थानाय माखासे इउनिसेक्स सेलुन आरो गुबुन गुबुन बेबायदिनो इउनिसेक्स सेलुनफोरखौ दायो सिज खालामनानै गासै 15 जन आइजोफोरखौ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेंटल अदेबानि चिरां ओनसोलाव थानाय चिरां जिल्लानि गुबुन गुबुन गासै मोन 13टा माहारियारि आफादफोरजों लोगोसे गोबांथार रायजो राजाफोरा दाबि दैखांनानै होनाय बायदिनो नायबिजिरनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों दायो मिथिनो मोनबाय चिरां जिल्लायाव गासै सा 15 आइजोफोरखौ आयेन बेरेखायारि इउनिसेक्स सेलुननिफ्राय आयेन बेरेखा हाबा मावनायनि थाखाय हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन दि थारैनो
इउनिसेक्स सेलुनफोरखौ आयेन बेरेखा सोलिबाय थानायखौ लानानैनो गोबां नायबिजिरनायफोरा गुबुन गुबुन समाव सोलिबाय थानाय बायदियैनो मैया मिथिबावनाय बायदिब्ला थारैनो गोबांथार रायजो राजाफोरनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गासै मोन 13 माहारियारि आफादफोरा गोख्रों नायबिजिरनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन, जायनि गेजेरजों पुलिसआ सिग्रोमनाय हाबाफारिखौ लादोंमोन, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङावनो थानाय बेंटल गेटआव थानाय गुबुन गुबुन इउनिसेक्स सेलुनफोरनिफ्राय गासै सा 15 आयेन बेरेखा आइजोफोरखौ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव आइजोफोरा गोबां आयेन बेरेखा खामानिफोरा बे जायगाफोराव सोलिबाय थादों आरो बेफोरबायदिखौ थाबैनो आयेननि राहा लानानै बेफोरखौ समाजनिफ्राय गैया खालामनांगौ होननानै बिथांमोनहा दाबि दैखांनायखौबो नुनो मोनबावदों। हाग्रामा महिलारिनि खुंथाय समाव जुवा जौनि फेस्टिभेल जायोमोन, नाथाय दायो प्रमद बर' दैदेननाय बिटिसिआव नलेज फेस्टिभेल जायो बाथ्राखौ बुंथिनानै होदों। बिटिसिनि मोनसे समनि बारग' इएम आरो आथिखालनि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सासे लेङाइ आफादगिरि आफजाल हक सरकार बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों नुनो मोनगासिनो दङ दायो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थिफोरखौ लानानैनो गावजों गाव मोनसे दोलोआ गुबुन मोनसे दोलोखौ बायदि रावजों सोंखारिलायबाय थानायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदि समावनो दायोबाव आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि अदेबानि इउपिपिएल राजखान्थि दोलोनिनो सासे लोगो आफादगिरि आफजाल हक सरकार बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होदों हाग्रामा महिलारिनि समाव गोबां जौ जुवा बायदि गाज्रि समाजारि बेरेखाफोरजों बुंफबनानै थानायमोन, अदेबानि जौ जुवानि फेस्टिभेलसो जायोमोन, नाथाय दायो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकाराव नलेज फेस्टिभेल, लिटारारि फेस्टिभेल आरो खेला दुलानि फेस्टिभेल जायो होननानै बिथाङा गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोनदों। बिजेपि राजखान्थि दोलोनि सासे एमसिएलए राजिब ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव मैया कक्राझार जिल्लानि सिङावनो थानाय जमदुवार ब्लकआव बिजेपि राजखान्थि दोलोआव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 300निबो बांसिन सोद्रोमा दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिएसि बिसायख'थिया गेजेर दंसै, बेखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोरा बेबायदिनो गावबा गावनि राजखान्थि दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौ आरो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि मेल मिटिं लाबाय थानायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों बयबो नुगासिनो दङ। बेबायदिनो दायो मिथिनो मोननाय बायदिब्ला जयनिं हाबाफारियाबो मोनफ्रोमबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि मोनसे गेदेर हाबाफारि जानानै दङ। बेनि गेजेरावनो मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबुन गुबुन राजखान्थि दोलो बायदिनो बिजेपि राजखान्थि दोलोआबो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनिफ्राय जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ गावसिनि दोलोआव जयनिं खालामगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे समावनो दायो कक्राझार जिल्लानि सिङावनो थानाय कक्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि बिद्यासागर बसुमतारी आरो नेहाथारि राहुल नार्जारिमोननि नुजाथिनायाव जमदुवार मण्डल बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायजों लोगोसे एमसिएलए राजिब ब्रह्म बिथांनि नुजाथिनायजों लोगोसेनो बिजेपि राजखान्थि दोलोआव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै सा 300निबो बांसिन सोद्रोमा दैदेनगिरिफोरा जयनिं जादों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव आखाइ इसान बिथांखिखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय लाइमोनफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथियारि मावबादा खुंनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारनि बानजायनायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि मेल मिटिं लानानै लाइमोनफोरखौ सांग्रांथि होनाय आरो लाइमोनफोरखौ जौगाखांहोनायखौ नोजोर बोनानै बायदि गुबुन गुबुन हाबाफारि लाबोबाय थादों। बेबायदिनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बडलेण्ड आखाइ इसान बिथांखिनि गेजेरजोंनो दिनैनि लाइमोनफोरखौ सांग्रांथि होनायखौ नोजोर बोनानैनो इसानसालियाव लाइमोनफोरखौ जौगाखांहोनांगौखौ नोजोर बोनानैनो लाइमोनफोरनि थाखाय मोनसे आखाइ इसाननि सांग्रांथियारि मेल लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगाफोराव आखाइ इसान बडलेण्ड आखाइ इसाननि बिथांखिखौ लानानै सांग्रांथि मेल लाबोबाय थानाय बायदिनो मैयाबो कक्राझार हिनजावसा फरायसालिमायाव मोनसे आखाइ इसानखौ लानानै लाइमोनफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गोबांथार फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोनहा थारैनो मिथिहोदों, अदेबानि बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथाङा बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों थारैनो गोबां जौगानाय मोनगोन आरो लाइमोनफोरा गोबां थुलुंगा मोननायजों लोगोसे लाइमोनफोरा रांखान्थियारि हेफाजाबबो बेनि गेजेरजों मोननो हागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों।